हेलौ हाब मोजाङानो जाबाय दे दा लकडाउनाव बेदर मोनिया एकदम गोब्राब जागासिनो मा 5 केजिल' आधा केजि लागोन आं आधा केजि बेदरखौ नों बायगोन आं बायगोन हा मोदोमखौ बासिना दोन मिथिबाय नङाबा दा दखानखौ सावना हैगोन आं दोन साखौ मा फुजा मोनफैबासो होफैसिगोन नामा नों जाबाय र' न' बिखौ आं मिस्टि रोसि लोंदोंना मा लोंदों हा सामस बेसे होदों दिनै फार्स्ट टाइम फुदुङाखैना आं सिगां जेरै फुदुङो बिदिनो फुदुंदों आधा सामस बा आधा सामस मानि नोंखौ बुंखायोना आङो साहा फुदुंबा गरनै गरथाम हो होननानै बे बोराय दंखायोना साला खरसा खालामनो नों लोंगोना लोङाखै लोङाखै नै बेखौनो खामनाय बानायफै लाबो आयै आंनोबो कापसे बेखौनो खाबथाम बानाय दै मा बेरे बिदि मा जाबावगोन बेजों मासि खेरफिन बोराय बे मा बुंदों ए जेबो नङा नोंखौ जोबोद मोजां बुंदां दिनैलाय सारा इसां थाब सिखारथारदोंलै सानालाय उल्थासो ओंखारखो ना माखो गरमजों उन्दुनो हायाखै मालाया दिनै हरसे कारेन्टआनो गैया लाइन गैया मैया हरसे मानि लाइन दंमोन माथो नंगौ नामा औ ओंखायनोसो आं सानगासिनो एसिखौ सालायनानै दोनदों होमबाबो आं थान्दाखौनो मोनाखै मा बेलाय नोंनि रुमनि सुइस दै मानो बिदि खालामबाय थायो नों बाबा मैया हरसे मानि उन्दुनो हायाखै आं मा सिखिरिपिनलै नों आरो दै गरम नांदोंबा दरजाखौ खुलि खोरखिखौ खुलि थान्दा उन्दुनानै था गस्ला खुलिनानै दै नोंजों रायलायनानै लाब गैयालै बाबा बे विकआव आंनि बार्थडे फैगासिनो बाइक बायना होदो ना बाइक नांगौ नोंनो ओं बे आजिखालिनि सेंग्राफ्रा बुं बुं साफुनग्राया ओं ओरै जालायनानै बुं बुं होनग्राया ओं बेनो मालाबा खिथाव सिख्ला थिखोनानै बुं बुं होनग्राया बेनो खेबसे उनावनो मिथिखायब्रा बाबा बायना होदो ना जागोन दे येस थेंक इउ बाबा माला बायना होगोन फैसा लाबो दानो बायगोन आं दै मानो बिदि बायनानै होनो हाला मालाबाबो बुस्थु बिफेराखै दिनैसो बार्थडेखाय बिदों बायना हो नोंसिनो गाज्रि खालामो गथ'फोरखौ एसेथ' ओरै जानानै था बे बाइकखौल' बायनानै मा खालामनो बा कलेजानो एसेबां गोजान आंना थांलाय फैलाय खालामनोबो आरो टेम्पुफोराबो मानसि फुल जाबानो लांखाया आरो मालाबा कलेज रल लाबाय थानायाव सहैयो आं दा लकडाउनावलाय सोर कलेज खुलिनो दै आहा मासनिफ्रायनो कलेज रिअपेन जासिगोन आरो कलेज थांल' नाङाना आंनो बाइकखौ माबा माबि खामानिबो दङ बै आंनि स्कुटारखौ लां बेबो बाजाज कम्पानिनिनो नोंनि बे स्कुटार बोरायखौ लांनांगौ आरो गोदो गोदायनिखौ आंहा मालाय लाजिनाय गैया आंनि स्कुटारखौ बारा इनसाइट खालामना मिथिबाय बे स्कुटारजोंनो नोंनि नोमाखौ बेराय इन्ट्रेस्ट खालामोमोन आं नायलाय जोंनि स्कुटारखौ बोरै इनसाइट खालामगासिनो नोंनि नोमायाबो बेयाव गाखोनो लाजियाखैमोन नोंलाय मानो स्टेन्डार्ड देखायगासिनो बै गेग्ला स्कुटारखौलाय सोर सालायनो हाबा जायैनि आवगोलबा बिखौ बायना होगोन दा हाबा जाखांनायनि उनाव
साइकेल गंसेखौनो बायनानै थिखोना बेरायहोफेराखै। ओमफ्राय बै बोरसिमनो टाइमाव माबा मामि लागायोना ओरै बोनखांनानै मोननानै माबा मामि जाहोबावो नामा? है बिसिना जालायबाय मिसा मिसि डायलगफोरा। आंनो बाइक नांगौ होनदों। एबार जुदि बाइक बायना होआना आं कलेजावनो थांला। सोरनि लस? आंनिसो फैसा बासिगोन। है दिनैनिफ्राय आं ओंखामबो जाला। खोनादोंना? दिनैनिफ्राय जों सानैनि थाखायल' ओंखाम सं। दुगैलाबो आं बे न'आव। मालाबा दुगैफेरनायखाय मैया दाखालि लाख साबोन लाबोनायानो गोरानैनो दं। नायबाय था बाबा एबार जुदि बाइक बायना होआना आं नोंनि फिसालाबो नंला। एफिडेभिट लाबो गाबोन पेपाराव पाब्लिस खालामना होगोन आं। दै बाबालै आंनो बाइकखौ नांथारगौ। नांगौ। नोंसोर सानैया मा सैमा मावजि बायदि अरलायबाय थाखो? फिसाला सासेल'नोनो बायना होनो हाला नों। फैसाफोरखौलाय मा खालामनो? फिसालानि नांगौ जिरादखौ सुफुंना होनो हायाबा आरो बाइकखौ नाङा नङा नांगौना ओंखायनोसो बिदों बायना हो। है नोंसिजों रायलायै रायलायैनो बेदरसो लायनो बावलायबाय आं। हा बेदर लायनो? खै केजि? आधा केजि। हैद बे आधा केजि बेदरखौलाय नोंसो जानो आंसो जानो? नों हारसिं जा जों मोनामसुनानै थागोन। थांसां। मासि किरफिन बोरायब्रा बिलाय ए। ओइ एसां गरमाव थाबायना थांसै नामा? स्कुटारखौ लांनो हाया नामा? बे टाउन खरसाया ओरैनो फैगोन। नों हरनायखाय आंनो। आयै बाबाखौ बुजायना होदो ना प्लिज। नोंनि नोमफाखौ बुजायनो। नै आंनि सेन्देलखौ नाय। नों डिलिभारि थानाय समावनो बायना होनाय। दाबो बेखौनो गानगासिनो आं। थां अमानो अफ्रि लागायनानै आदार हैथां। दै बाथारलां बे खामानिखौ। बाइकबो होआ माबो होआ। आधा केजि गैगोना गैयाब्रा? जागोन दे। आदा अबे दङ? बेदर लायदोंमोन आं। बेदरा बोरो? एलाय र' आदाया गामि गंसेनि जासिगोन नामा बेदरखौलाय? नों बेफोरखौ बाद हो। आंनि बाखिखौ माला होगोन नोंलाय? बाखि? मानि बाखिमोनब्रा आदा? बावबाय नों दाखालि बाजाराव थांनायाव स्प्राइट लोंनो लुगैनानै 45नि लोंनाया खुस्रा गैया होननानै आंनिफ्राय लानायालाय बावबाय? दा मोनायाव नायगोन दे आं। लाबोथार। आदा बेदरा संना दोनलै। दिनै सङा फोराननासो दोनगोन। ओइ आदा संना दोनलै आं दा मोनायाव थांगोन। नोंखौ लोगो मोननानै दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय आं। नोंथांखौ जोंनि बे बाथौ मन्दिरनि दिउरि बानायनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों आं। नंगौ नामा? नोंथाङा जेब्लाना अहम हिं क्लिं लिं हुदसो होनोना गोसोखौ सान्थि मोनलायलायो आं। बाद होदो आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो होननासो सानना दंमोन। मा खोथामोन? नों दे मन्दिराव बुजायदोंमोन ना सिजौनि सिरिया सिरिबा सिफुंनि गुदुङा गुदुंबा। औ नाथाय नैबे जोंहानि न' खाथिनि सिजौनि सिरिया सिरिथामल'। नै माबा ओरैनोथ' नियम बादियै सिरिबाखौ लागायनांगौ। नाथाय सोरबा सोरबा मोनैयाव सिरिथामखौ लागायो। ओमफ्राय सिफुंनि गुदुङा? बेबो नियम बादियै गुदुंबाल'सोमोन। नाथाय आजिखालिनि मानसिफ्रा गावनि गोसो बादि लागायना लासै। आरो मोनसे खोथामोन। दिनै जाथ'बाय नामा? नोंथां आंहा एसे खामानि दं। हिनजावा नेगासिनो दङ। नोंथां बेलेगाव थांनांगौ। मोनसे खोथा र'। टाइम गैला आंना। ओइ नोंथां दे मोनसे खोथाल'लै। ओइ दे नोंथां मालाबा मोनसे जागोन दे, खोथालै मालाबा जागोन। र'। है माबायाव थांनो जालायखो सम मोनबाय बेयावबो बिदि जालायबाय। है जालालै गोबाव जाबायासो। है थांसैलां। हाब ओंख्रिया दिनै हेब्बि मोनामथारदोंलै। मोनानि खाजाया बरिया जागोन दिनै।
बाबा अ बोरै मोजाङानो नोंनालाय बे नङाब्रा दय फुङाव लानायखौसो होनदां बेरे फुंजानि बे मोनसे खोथाखौनो बुंगासिनो खर'आ थिं थिं सालायलायबाय आंनि बाथो बारा नङाब्रा गंसेल'सो बिदों आं बायना होदो ना बे आंनि सेन्देलनि नाम्बारखौ नुदों खावलायाव सिथाब होगोन आं आरो बे थारा थाराखौ मानो गारदों ओरैनो फैनाय बायदि मोनदों नहब ओइ आंनो नांगौ होनदों नांगौ नालाय नांगौ नायबाय था होआबा मा खालामगोन आं नांगौ नालाय नांगौ होनदों आंनो नांथारगौ न'खरखौ सोर फिसिनाय बायदि मोनगासिनो नोंसो जाहोदोंना आंसो जाहोदों इये बेफोरखौ आं मिथिया आंनो नांगौ नालाय नांगौ होनदों ए दिनै बेदरखौ सङा जाया दिनै आं नोंनि बेदरखौ जानो फैयाखैथ' आं नोंनि बे 40 थाखा फैसाखौसो फैदों ए नंगौ नामा लाबो लाबो जिराय जिराय बेयाव जिराय दे लाबो र'लै र' मोनगोन होद र' बिसास गैला नोंखौ नायलै लाबोजोबखादां बांद्रायसो दं खोमा थाइबा थाइबावबाय हे बे थाइबा लाबो लायाबो जासिगोन दे थाइबाखौ जागोन दे लोगो हिसाबावसो हगारबाय आं आरो मा बायनाय खोथा रायलायदोंमोन मा बुंनो नै जाना बसनो बाइक नांगौनो बेरे फुंजानिफ्राय बेखौनो खें खें बुंगासिनो जाबायदि दामि बाइकखौ बिदों बिनायाबो साला हर सान बेरायबाय थागोन सोर सिन्था जागोन जोबोद गाज्रिलै नोंसानि नोम्फामोनखौ नुवाखै गोदो गोदाय इसिबां सिम्पोलाव थायोमोन जों साइकेल बोरायजों बेरायोमोन नङा होमबा आदा जेबो बुजिलालै बिसोरो खर'आव मेलेम गैला दानि जुगनि गथ'फोरलै मा बुंबावनो नै नोंनि आदैनिफ्राय एसे सिखायनानै ला औ सिखायनानै ला बेफोरखौ बाथो बाबालै मा बाइकखौ बायना होदो ना आरो आंनो जेबो नांला नाय नहब बायना होनो हाला नामा बाइक गंसेखौनो औलै बायना होदो ना बायना होदो ना र' ओइ नों सिरथा ओइ माथो कुइसन बक्सआवसो दंफैयोलै ओइ दोर बिथां जिराय जिराय आयदै फैसा होनो फैदोंमोनलां माहाजोन बोरायनो बे बाइकखौ बायना होनानै एक्सिडेन्ट जाबाय बायबा सोर टेनसन जागोन सोरनि खरस जागोन बेखौथ' बे साननो हानाय नङा र' नोंथां बाइक सालायगोन एक्सिडेन्ट जागोन बे खोथा नङाना आंखौनो नाय गोदो गोदायनिफ्रायनो सालायबोगासिनो दासिमबो जेबो जायाखै नोंथ' दिउरि ना नोंखौ इसोरा नाहरखायो बाइक सालायनायाव बेखौ सोर नायनांगौ नाय बेवाइफोर जेखौ बियो बेखौ होनांगौ बे खोथा नङा बबे गोनां बबे गोनांथि नङा बेखौसो नायना होनांगौ मानसिनि जिउआ थास'लानि दै बायदिसो दान दं दान गैया बेखायनो जों हानायमानि अनलायना थानो नाजानांगौ नों बेसेबांनो खिरफिन थागोन बेसेबांनो गाज्रि थैनानै थांबाथ' धन सम्पतिया नोंजों थांफायाना थांफाखाया आरो ना हिनजावफोरा जों हौवाफोरनि थाखाय राजानि मुखुथा बादि जों मालाबा हिनजावफोरनि खोथाबो खोनासंनांगौ सुखु दुखुफोरखौ एसे शेयार खालामलायनांगौ होमबासो गोसोखौ गोजोननाय मोनो आरो नों हिनजावखौ सनमान होनबासो समाजाव नोंखौ सनमान होगोन नोंथां नों थिग खोथाखौनो बुंदों आं बे खोथाखौ दहायनिफ्राय बुंनो होननानैसो सानना दंमोन जोंनि नैबे बोराय बाथौ हाइट बाथौ माथो नोंबो उस्ताद देखायनायखौ बन्द' खालामदो नों बाथौनि बागै बिदि नंखाय जाहोन दिहुनना मा खालामनो सानदों हाबनांगोन नोङो नों जुदि एसां मिथिनो लुगैदोंबा बाथौ लेखा फरायना आफा बाथौखौ फुजिना नों ओरैनो बेरायनानै बुंलाबायबा जागोन नामा हाब नोंथां नों थिग खोथाखौनो बुंदों आंनि गोसोनि खोथाखौ नों दिनै बुंना होबाय नों फैनानै दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आंनि डिसिसनखौबो आं चेन्ज खालामसै आं जोबोद मोजां मोनबाय नोंनि बोसोनखौ खोनानानै आसा खालामो बयबो बुजिजोब्बाय खोमा बिनिखायनो ओंखामखौ दिनै जोंनावनो जालांदो नामा ज'नो
जाखोलै